गावनोथ' देखायदों गावसोथ' फरायना नायनो हायोबा फरायलासो मानो सहिखो जाम्बानि परिचय होआखै होमबा गाव निजे कागजखौ नुदों मा लिरदों बेखौ फरायनानै गावनि गोजोनथाव नङाबा आं सहि होआ होनना बुंनांगौमोन। हेलो गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआ बेसो जोंहा इउपिपिएलनि मानाव गेदेर दैदेनगिरि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा दिनै एनडिबिनि दैदेनगिरि देरनाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरखौ मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। दिनै गबिन्द बसुमतारी सारा दिनै इउपिपिएलनि सासे दैदेनगिरि नाथाय बिथाङा सासे डिपुटि चिफबो दिनैहाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे एबसुनि दैदेनगिरिफोरखौ मा बाथ्रा बुंखो मा गियान होखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनानै जोबखांनायनि उनाव जे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे बुजिलायनो हायो आरो फैबाय थानाय बिटिसि बा बिटिआर इलेक्सनाव सोरबायदिनो जों भटखौ होयोब्ला निश्चय जोंनि बर' हारिया जौगागोन आरो गासैबो हारिया जौगागोन आरो जोंनि थाखाय जाया रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनानै होगोन जों बेबायदि केन्डिडेटखौ नागिरनानै जोङो भटखौ होनो हागोन रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। स' बिनिखायनो नोंथांमोना मानाव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि बिबुंथिखौ नायनानै खोनासंग्रोनानै लाबानो जाबाय। स' गबिन्द बसुमतारी सारा दिनै रन्जन दैमारि सार आरो लोगोसे एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरखौ मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आङो स्क्रिनाव होबाय। बरलेण्ड बुहुम इउनिभार्सिटि बुहुम फरायसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बर' दं आरो लोगोसे दिनै बे हाबाफारिखौ बेखेवगोन दुलाराय बर' थुनलाइ आफादनि मानाव गिदिर गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारी आरो लोगोसे बेवहाय बुंथिगिरि हिसाबै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गिदिर प्रमद बर' बिथाङा फैगासिनो दं। दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों बर' फरायसा आफादनि जिखिनि एक्टिभिटिसफोर बेखौ उदालगुरि जिल्ला कमिटिनि बर' फरायसाफोरा दासिमहालागै मा मावखो बेफोरनि बाथ्राखौ सावरायनायजों लोगोसे उननि हाबाफारिखौबो बिथांमोना बेयाव सावरायलायगोन आरो दिनै बे हाबाफारिखौ एसे जारिमिन हिसाबै गोसोआव लाखिहोनो थाखाय उन जोलैनो फोरमायनो हानाय बायदि मोनसे रेकर्ड हिसाबै डकुमेन्ट हिसाबै बेजों लोब्बा लाखिनानै नोलोबारि होननाय मोनसे बिसम्बि बिथांमोना बे दिहुनदों आरो बेखौ बेखेवनाय हाबाफारिखौ आं मावफुंबाय। दिनै जिखिनि हाबाफारि जोबोद मोजां जादों जिहेतु गेवलां मेलाव बिभिन्न रोखोमनि बिभिन्न डिपार्टमेन्टनि सुबुंफ्रा ज' जायो आरो बेनि गेजेरजों जों बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि जिखिनि एक्टिभिटिस बेफोरनि सोमोन्दै मिथिनो हायो। आसा खालामदों दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला कमिटिया आरो उननि हाबाफारिखौ मावनो थाखाय रायजो राजाफोरनो एसे फोरमायनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबखौ मोनलांगोन। मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादानो बर' जातिखौ दानि स्टेजाव लाबोनायाव हाबा मावबोदों आरो उन समावबो बर' जातिनि जि थैनाय थानाय बे गासैबो हाबाफारिखौ लानानै बिथाङा खामानि मावलांबाय थागोन। जों आसा खालामदों जे बर' फरायसाफोर जिउ लावथों आरो बिथांमोना बर' जातिनि थाखाय बर' जातिखौ मोनसे सिभिलाइज जाति हिसाबै मोनसे गोजौ थाखोआव लांनायनि साक्सेस जायागौमानि बे आफादाबो थांनानै थाथों आरो बर' जातिखौ बिथांमोना अरायसम गोदान माबाजों गोदान सानस्रिजों दावगाहोनो थाखाय थुलुंगा होलांबाय थाथों आं बेखौनो फोरमायनो सानो। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर इउपिपिएलनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारनि बिबुंथि। स' नोंथांमोना खोनाखाबाय गबिन्द बसुमतारी सारा दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरखौ मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो बुजिबाय। दिनै गबिन्द बसुमतारी सारनि बुंनाय बिबुंथिया थारैनो बेसेबां सैथो नोंथांमोना बेखौ सायख'नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव थारैनो गबिन्द बसुमतारी सारखौ आरो गोजौ दैखो हरबावगोन नामा बिनि बिसय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। दायो आङो ना गुदामाव फैदों टाउनाव आङो मोनफैबाय आंनि जायगानिफ्राय आङो टाउनाव मोनफैबाय आङो ना लांनो फैदों रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन।